जाय व्यक्तिया ईश्वरनि मिनिस्ट्रिनि थाखाय ईश्वरनि रायजोनि थाखाय ईश्वरनि रायजोखौ फेहेरनायनि थाखाय खामानि मावगोन आरो गोसोआव सानगोन बिनियाव गोथार जिउआ थायो। जिसुनि उद्देश्यआ बेनो। आरो सासेया जाहैबाय मोनसे टिमा जाहैबाय जुदास, गावनि पकेटनि गावनि थाखानि थाखायल' सिन्था खालामो आरो बेनो गोथार जिउनि सोमोन्दै बांसिन बाथ्रा बुंबावो। दा अक्ट'बर 19 तारिख सानडे जोङो बेखौ मोननो हागोन माथाइनि 22 अध्याय 37निफ्राय 46सिम। जिसुनि मुङै बेयाव बेबादि लिरदों, देरसिन हुकुम। जिसुआ सादुकाइफोरखौ सिरि थाहोबाय होननानै खोनानानै फारिसाइफ्रा ज' जादों आरो बिसोरनि सासे आयेन गोरोङा बेखौ आनजाद लानो थाखाय सोंदों, ओ गुरु, आयेनाव थिननाया देरसिन? जिसुआ बुंफिनदों, नोङो नोंनि गासै गोसोजों, नोंनि गासै जिउजों आरो नोंनि गासै हानायमानिजों नोंनि फोरबु इसोरखौ अन। बेनो देरसिन आरो सिगांनि थिननाय। देरसिन आरो गोनांथार हुकुमा बेनो, मोननैनि देरसिन हुकुमा बेनो, नोङो नोंनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन। बे मोननै हुकुमावनो आयेनमानि आरो नाबिफोरनि फोरोंनाया सोनारदों। ख्रिस्ट'नि बिसय सोंनाय। फारिसाइफ्रा जेब्ला ज' जायो अब्ला जिसुआ बिसोरनियाव सोंदों, ख्रिस्ट'नि लागै नोंसोरो माबोरै सानो? बियो सोरनि जोलै? बिसोरो बुंफिनबाय, दाबिदनि। आरो जिसुआ बिसोरखौ होनबाय, अब्ला दाबिदा माबोरै जिउजों बिखौ फोरबु होननानै बुङो? दाबिदा होनो, फोरबुआ आंनि फोरबुखौ होनबाय, आङो नोंनि बिसारुफोरखौ नोंनि आथिंफोर सिङाव दोनागौ मानि नों आंनि आगदाथिङै ज'। दाबिदा बिखौ बेबायदिनो फोरबु होनब्ला बियो माबोरै दाबिदनि जोलै जानो हागौ? रावबो बिखौ बाथ्रा फंसेबो बुंफिननो हायाखैसै आरो बे साननिफ्राय रावबो बिनियाव सोंबावनो गोहो जायाखैसै। आमेन। सिगांसिनथाराव आङो आफा इसोरखौ हामबाय होनो, मानोना बे इसोरा जोंखौ गोबांथा बेस्थ'तानि गेजेरावबो जोंखौ दिनैनि बे गोथार जिरायनाय सानाव ज' खालामबाय, जोंखौ लोगो मोनज्लाय होबाय। आङो सासे उदाय फाफिब्लाबो इसोरा लिंदों गावनि गोथांनि बाथ्राफोरखौ खिन्थानो थाखाय। आयेन लिरनो गोरोंफोर बिसोरो जिसुखौ आनजाद लानो थाखायसो गोबां बिसयफोरखौ उन थानानै सोंबाय थायोमोन। जिसुआ बबेबा बाथ्रायाव सौथुयो नामा? बे हिसाबैनो जिसुनाव सोंनाय जादों। साधारन मानसिफोर नङा दे, आयेन गोरों। बिसोरो जे मसेया लिरनाय गासिबो आयेन बेफोरखौ रिसार्च खालामबाय थायो आरो बिसोरनि रिसार्च खालामनाया मोनसे मोनसे सोदोब, मोनफा मोनफा वार्डखौ बिसोरो रिसार्च खालामो। जोंनि बादि नङा जे फरायबाय जोङो बेखौ एनालाइज खालामबाय जोब्बाय, बिदि नङा। बिसोरो धोरोम गोरों धोरोम गुरुफ्रा। आरो जिसुआ गावखौ ख्रिस्ट' होननायखाय बियो बबेयावबा सौथुयो नामा? खारन गोबां जिसुनि मावनाय, जिसुनि फोरोंनायफोरखौ नुनानै दाफाफ्रा, मानसिफ्रा जिसुनि उन थांनो हमबाय। गुरुफोरखौ खोनासंनो नागिराखिसै, मानोना गोबां मिराकेलफ्रा जिसुनि दारै मावजादोंमोन। आरो बे सोमोनांथाव हाबा मावजानायजों लोगोसे जिसुआ गावनि मिनिस्ट्रिखौहाय बियो प्रसार खालामदोंमोन। बेनिखायनो सौथुयो नामा बबेबा मोनसे बिसयाव? जिसुनाव बेनिखायनो बिसोरो सोंदों, आयेनाव बबे हुकुमा देरसिन? जिसुआ बुंफिनबाय, नोङो नोंनि गासै गोसोजों, नोंनि गासै जिउजों, नोंनि गासै हानायमानिजों नोंनि फोरबु इसोरखौ अन। फोरबु इसोरखौ सा साज्रां खुगाजोंल' नङा,
जोंनि जिउजों जोंनि गोसोजों जोंनि हानायमानिजों बेबायदि अननो थिननायखौहाय जिसुआ बुंदों। इसोरखौ जों माबायदि अननांगौ, इसोरखौ जों बोरै अननो हानांगौ, बियो थायो दाबसेयाव आरो जों थायो हायाव। माबोरै अननो हानो? इसोरखौ अननायनि ओंथियानो जाहैबाय इसोरनि बोसोनफोरखौ मानिनाय। इसोरनि गासैबो बोसोनखौ मानिनायानो इसोरखौ अननाय। जिसुआ बुंदों बेनो देरसिन हुकुम, सिगांनि थिननाय मोनसे आरो बेजों समान एखे लेभेल, इसोरखौ जेसेबां अनगोन बेजों समान अननाय। बेनो जाहैबाय बेथ' गुबुनसो। आरो जों गावखौ अननाया मा रोखोम अनो? बबेयावबा सु हाबोबा जोङो गावनो बे आंना मोदोमा बे नस्थ' जासिगोन। जोङो अनो गावनि मोदोमखौ। जोङो लोमजायोब्ला जोङो ट्रिटमेन्टनि थाखाय बेमार आजार जायोबा हांखुर जायो। जोंनि अननाया मा? गावनि मोदोमखौ, गावनि जिउखौ बासायनाय। बेजों समान नोङो गावनि खाथिनि मानसिखौ अन। बेजों समान गावनि खाथिनि मानसिखौ अन। बाइबेलनि बोसोना गंसे थरवाल बादि फारनैबो गोबौ जानायखाय मोननै मोनथाम सेन्सआव फोरमायो। प्रेक्टिकेलि खाथिनि मानसि बेखौ मोनसे बुंनाय जादों। आरो मोनसे खाथिनि मानसिया जाहैबाय नों बबेबा मोनसे लामाजों थांबाय आरो बै लामायावहाय नोङो लोगो मोनबाय, नोङो जोबोद दुखुथिया बा सासे एक्सिडेन्ट जानाय, नोङो बेखौ जोथोन लानाय, बेबो मोनसे सेन्स। मोननै सेन्सआव बेखौ बुजायनाय जादों। दा बे सेन्सखौ जुदि बेजों लायोब्ला जोबनायाव रिभेलेशन चैप्टाराव नुजाहोजानायाव बुंदोंना जे ओ प्रभु नोंनि मुङै जों बेमारफोर सोखादों, नोंजों थाफादों, जाफादों, नोंजों लोंफादों, नोङो जोंखौ हाबनो होदो। अब्ला जिसुआ बुंबाय, खार बुस्थुफोर, आं नोंसोरखौ सिनाया। आरो दिनैनि थारिखावल' नङा, जिसुआ जेब्लानाखि मिनिस्ट्रि आरम्भ खालामदोंमोन बै समनिफ्राय दिनैसिमाव आरो बे जालांबाय थागोन कन्टिनिउआसलि। गिदिर गिदिर हाबाफोरखौ मावदोंमोन, जिसुआ मावदोंमोन, जिसुनि सोलोंग्राफ्रा मावदोंमोन, जिसुनि सोलोंग्राफोर मावदोंमोन। मा मावदोंमोन? मिराकेलफोरखौ। सोरबा लेंग्रा, खाना, खुजा, बेंगा, बेगुरा गासैखौबो रायनो रोङै रायहोदों, थैनायफोरखौ फोथांदों। जिसुआ बेबायदि मिराकेलफोरखौ मावदोंमोन आरो जिसुनि नामै दिनैसिमबो मावदोंमोन। बेनिखायनो बुंदों नोंनि मुङै जोङो बहुतफोरखौबो होखारदों। जिसुनि मुङा ओरैबायदि गिदिर, बियो न'फ्राङावबो ओरैबायदि गिदिर, सोरगोआवबो ओरैबायदि गिदिर आरो बुहुमावबो ओरैबायदि गिदिर। बिनि मुंजोंनो सैताना खारदावनांगौ जायो। दिनैहाय बे जिसु ख्रिस्टनि मिनिस्ट्रियाव गोबां बहुद होखारग्राफोर दङ, गोबां बेमार सोखाग्राफोर दङ जिसुनि मुंजों। आरो बिसोरो इसोरनि रायजोआवहाय हाबनो थाखाय बुंगोन। नाथाय बेमारखौ होखारदों। नाथाय बै बेमार होखारग्राया मा? गावनि बेथन, गावनि सेलारिनि सायाव सिन्था खालामदों। सेलारिखौ मोजां मोनोब्लासो मावगोन इसोरनि मिनिस्ट्रिखौ, नङाबा मावा। पावलमोनहा सान्दानिफ्राय जायामोन, गाव खस्थ' खामानि मावनानैसो जायोमोन। नाथाय नैबे जोबथा जेनेरेसनावहाय बेथनखौ बांसिन। जाय बेक्तिया इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय, इसोरनि रायजोनि थाखाय, इसोरनि रायजोखौ फेहेरनायनि थाखाय खामानि मावगोन आरो गोसोआव सानगोन, बिनियाव गोथार जिउआ थायो। जिसुनि उद्देश्यआ बेनो। आरो सासेया जाहैबाय, मोनसे टिमा जाहैबाय जुदास, गावनि पकेटनि, गावनि थाखानि थाखायल' सिन्था खालामो आरो बेनो गोथार जिउनि सोमोन्दै बांसिन बाथ्रा बुंबावो। दा जोंखौ हाबनो होदो, नाथाय जिसुआ खारनो थिनदों। माने बुंनायनि ओंथिया जाहैबाय बाथ्राजोंल' इसोरनि मिनिस्ट्रिखौ रियेलि मावाखै। बेनिखायनो जिसुआ बिसोरखौ हाबहोआखै।
अब्ला बिसोरो सोंदों, बिसोरो बुंदों नोंजों थाफादों जाफादों लोंफादों बेमार आजार जोंखौ मानो हाबहोआ? अब्ला जिसुआ बुंबाय, आं मोनजायै समाव नोंसोर आंखौ जाहोआखै, आङो गाननो मोनै समाव नोंसोर आंखौ गानहोआखै, लंथं फाथंमोन आंखौ मानो गानहोआखै? अब्ला हाब नों बबे समाव बेबायदि मोनजायै जाखो? नों बबे समाव लंथं फाथं जाखो? जोंथ' बेबायदि खालामथाराखै, जों गोसोआव गैया। अब्ला मा बुंबाय जिसुआ? बै मोनजायै दुखुथिया नोंनि खाथिनि मानसिया, नों नुनाय नोंनि मोनजायै मानसियानो इसोरा बेबायदि दुखुथियाफोरजों थाफायो। नों बिसोरनो मानो जानो होआखै? आरो नैबे लंथं फाथंनि सोदोबखौ रिसार्चफ्रानो बुजिया, पाब्लिकखौ दोनथ'दो। लंथं फाथंनि अर्थआ जाय मानसिनो नांगौ रोखोमनि इसोरनि बाथ्रा, बाइबेलनि बाथ्रा बिनियाव जों सोनो हायाखै, बेयो लंथं। पाउला बुंदोंना, फोथायनायनि गोगोम मोनसे कबच, धोरोमनि दाहाल, बेबायदि जोंखौ ड्रेस गाननो थिनदोंना। आरो जेब्ला जिसुआ फैफिनगोन अब्ला जाहाथे आङो लंथं फाथं मोना। जों माखौ बुजियो? प्रेक्टिकेल लंथं थानाय। नाथाय बाइबेला फिदिंनाय बाथ्राजों जोंखौ बुङो, जोंनो फोरमायो। जों बेखौ जिउजों नायोब्ला, रिसार्च खालामोब्ला, जों नागिरोब्ला जिसुआ, इसोरा, गोथार जिउआ थारैनो होयो। बे लंथं फाथङा जाहैबाय, जों गोबां मानसिया इसोरनि मिनिस्ट्रिनि सोमोन्दै मोनथिया, जिसुनि उद्देश्यखौ मोनथिया। जोंहा बिसोरनो गानहोनांगौ, जों होनांगौ दङ। मा गानहोनांगौ? धोरोमनि आगजु, अनलायनायनि, फोथायनायनि। बेनिखायनो जिसुआ बुंदों, गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन। देरसिन हुकुमनि अर्थआ बेल'सिया थिनदो, नोंसोरो सोरगोनिफोरखौ हामलायदो, फिरथिमिफोरखौ नङा। जोङो सोरगोनिफोरखौ बांसिन हास्थायनो थिनो। राजखान्थि, पलिटिक्सखौ आं दिनै मोनसे पस्ट लिरदों। पलिटिक्सखौ जोङो गोजौनि पकेटाव लानानै बेरायो, गिर्जा सिङावबो। बे उमुक पार्टिनि वाल सिथ्ला गालायलाया, गिर्जायावबो बिसिनि दोलोआ बै उमुकसो खालामो गिर्जाखौ, आं हाबा बिनि गिर्जा खालामनायाव। पलिटिक्सखौ ओरैबायदि खालामबाय, जोङो बहा गावनि खाथिनि मानसिखौ बोजबनो, गावनि खाथिनि मानसिखौ नारखारो। बेनिखायनो कलसियानि 3:2 बुंदों, पृथिबिनिखौ नङा, सोरगोनिखौ हास्थाय। आरो जिसुआ फंसे बाथ्रा बुंदों, खैसोरनिखौ खैसोरनि, इसोरनिखौ इसोरनो। जोङो इसोरनिखौ माखौ होनो गोनां? जेब्ला जों सानसे साननै हिसाब खालामो, समबारनिफ्राय सनिबारसिमखौ जोङो संसारिक खामानियाव जोङो गावखौ गथायो। देवबार सानाव, गोथार जिरायनाय सानाव इसोरनो बे सानसे समखौ होयो, वार्शिप टाइम। माब्रैहाय संसारनिया? जोंहा कम्पालसारि मोनसे भट होखाथारनांगौ। बेयो जाहैबाय संसाराव थानायनि। जोङो संसाराव थासान्दियाव बेखौ जों मावनो नांथारगोन। आरो रावबो बाध्यता खालामा नंगौ नैबाव होथार होननानै। बेयो जाहैबाय नोंनि फ्रि उइल, नों जेराव गोसो बेयाव हो। बे जाहैबाय संसारनो होनाय। आरो जों इसोरनो होनांगौआ मा बिलाय? जोङो इसोरखौ होनांगौआ, जोङो इसोरखौ वार्शिप खालामनाय, इसोरनि बोसोनखौ जोङो सावरायज्लायनाय, आरो फेमिलि ब्लेसिं, बेयावबो जोङो इसोरनो। जोंनि समाजावबो खौसेथिनि गोबां खामानिफोर थायो, न'खर गिर्जा खालामज्लायनाय थायो, फिसा फिसा हाबा हुखा खर्म थायो। बेफोरावनो सिन्थाय जुदि जों पलिटिक्सखौ पकेटाव लाबाय थायोब्ला, जोंनि सोरगोनिखौ बांसिन हास्थायनांगौआ, सोरगोनिखौ हास्थायनो नांगौआ बाइबेलनि बोसोनखौ सिफायनाय जाहैगोन। बेनिखायनो जों पलिटिक्सनि टाइमाव पलिटिक्सनियाव जों हगारबाय।
जोङो इसोरखौ सिबिनायनि बेलायाव जों इसोरनो होबाय, नाथाय जोंनि गिर्जाया खावनै खावथाम पार्टिखौ लानानै, पलिटिक्सखौ लानानै, बेनिखायनो बे गोजौनि पकेटनि ओंथियानो जाहैबाय बिखायाव, गोसो सिङाव माने इसोरनोबो बियो जायगाखौ होआखै। गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन होननाय बोसोना बेवहाय ब्रेक जाफैयो, वाल जाफैयो। बेनिखायनो जोङो संसारनिखौबो संसारनो होनांगोन, इसोरनिखौबो जोङो इसोरनो होनो नांगोन। दानिया जिसुआ बिसोरनियाव सोंदों, ख्रिस्ट'नि लागै नोंसोरो माब्रै सानो? बियो सोरनि जोलै? फारिसाइफोरनाव सोंबाय, नोंसोरो ख्रिस्ट'नि सोमोन्दै मा होननानै सानो, मारै होननानै सानो? खारन बिसोरो इहुदिफ्रा ख्रिस्ट'आ एथ' नर्मेल बेबायदि फैगोन बिसोर सानाखै। बिसोरो माब्रै सानदोंमोन? बिसोरो ओरैबायदि पावारफुल राजा, गावसिनि बिसारु फिलिस्टियारिफोर, बिसोरखौ फेजेननो थाखाय गावसोरखौ सेभ खालामगोन, सेफटियाव दोनगोन आरो बिसोरखौ राजा महरै फैनानै बिसोरखौ फेजेनगोन, बेबायदि आसा खालामनानै थादोंमोन बिसोरो। बेनिखायनो जिसुआ बिसोरनाव सोंदों आरो दिनैसिमबो बिसोरो बे साननायखौ साननानै दं आरो नेनानै दङ। बेनिखायनो जिसुआ बिसोरनाव सोंदों, बेबायदि सोंदों। बिसोरो बुंफिनदों, दाबिदनि जोलै। आरो नोंगौ, जिसुआ दाबिदनि जोलै मोदोमावब्ला। नाथाय जिसुआ जेब्लानो फारिसाइफोरनि सिगाङाव बुंदों, बाथ्राफोरखौ बुंदों, फिदिंनाय बाथ्राजों बुंदों आरो माखासे जिउनि बाथ्राजों बुंदों। बेनिखायनो बुंदों जिसुआ, अब्ला दाबिदा माब्रै जिउजों बिखौ फोरबु होननानै बुङो? जुदि जिसु ख्रिस्ट'आ दाबिदनि जोलैनिब्ला, दाबिदानो आरो बै समाव जिउजों, गोथार जिउजों, बियो जिउजों माब्रै जिसु ख्रिस्ट'खौ फोरबु होनना बुंखो? दाबिदा 1000 बोसोर सिगांनि आरो जिसु ख्रिस्ट'नि बैसोआ बे समावहाय 30 बोसोर, 30 to 33। अब्ला बे बैसोनि सासे बेक्तिखौ दाबिदा थांबाय, सिगाङावनो हाजार बोसोर थैनानै सेवनानै थांबाय, बेसेबांबा जेनेरेसननि उनावसो फैबाय। अब्ला बे ख्रिस्ट'खौनो, बे जिसुखौनो दाबिदा बै समावनो प्रफेसि होनानै मानोथो बुंखो जे फोरबु होननानै? आरो बेयाव माब्रै होनदों? फोरबुआ आंनि फोरबुखौ होनबाय, फोरबुआ आंनि फोरबुखौ होनबाय। जिसु ख्रिस्ट'आ गावखौनो बुंदों, इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ होनबाय। जोङो भाङायना बुङोब्ला बे फोरबुआ आंनि फोरबुखौ होनबाय, माने दाबिदनि फोरबु जिसु ख्रिस्ट', इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ होनबाय, आं नोंनि बिसारफोरखौ नोंनि आथिंफोर सिङाव दोनागौ मानि नों आंनि आगदाथिङै ज'। इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि आगदा राइट साइडआव जिरायनो थिनदों। बेनिखायनो नोंसोरो ख्रिस्ट'जों लोगोसे सिखांफिन होफाजाबायब्ला, ख्रिस्ट'जों लोगोसे सिखांफिन होफाजाबायब्ला सोरगोनिफोरखौ नायगिरदो, बेयाव ख्रिस्ट'आ इसोरनि आगदाहा जनानै दं। ख्रिस्ट'आ इसोरनि आगदाहा जिरायनानै दं। अब्ला प्रुफ जाबाय, जिसुआ 2000 बोसोर सिगां दानिफ्राय बियो सोरगोआव थांनानै इसोरनि आगदाहा जिरायनानै दं। बेखौनो जोङो बिबाय थायोना, इसोरनि आगदा जहैनाय, थैनाय, थांखांनाय, सिखांफिननाय आरो सोरगोआव गाखोनाय, बिनि बोलोग्रासिन आगदाहा जहैनाय। जों प्रत्येक देवबाराव बेखौ बुङो आरो गुबुन रेफारेन्सआवबो प्रुफ होबाय। आरो बे फोरबु होननानै बियो होननानै आरो मोनसे एभिडेन्स होबावदों। बियो जाहैबाय गितफोरनि 110 नि एगाव ओरैबायदि होनदों, आंनि फोरबुनि लागै फोरबुआ बे बाथ्राखौ होनबाय। बे मेथाइया सोरनि? दाबिदनि। दाबिदा बुंबाय, आंनि फोरबुनि लागै। दाबिदनि फोरबुआ सोर? जिसु ख्रिस्ट'। आरो जिसु ख्रिस्ट'नि लागै फोरबुआ बुंबाय। सोर? इसोरा बुंबाय। मा बुंखो? जेसे गोबाव आङो नोंनि सुथुरफोरखौ नोंनि आथिंनि खामफ्लाय खालामजोबनाय नङा, एसे गोबाव
नोङो आंनि आगदाहा जबाय थादो। जिसु ख्रिस्टखौ इसोरा बुंबाय नोङो आंनि आगदाहा नोङो थाबाय थादो। आरो मोनसे टाइम फैगोन, माबे टाइम? सुथुरफोर, जे इसोरनि माखासे सुथुरफोर दङ, बे सुथुरखौ फोजोबागौमानि, आरो बे फोजोबनाया माला जागोन? जोङो जेब्लायबो उन्दैनिफ्राय खोनाबोबाय बिसारनि दिन, जिजासनि सेकेन्ड कामिं, जिसुनि फैफिननाय, बे बिषयखौ जोङो जेब्लायबो जोङो बुङो आरो खिन्थाग्राफ्रा जोबोद गिथाव खिन्थायो आरो गिनाय फैयो। नाथाय नुजाहोजानायाव मा बुंदों जहना? बेफोरबायदि जायोब्ला, बेफोरबायदिया जानायनि सम फैयोब्ला बाज्ल'नानै रंजादो। आरो जाया जिउजों इसोरखौ गावनि हानायमानिजों, गावनि जिउजों, गावनि गोसो मानिजों इसोरखौ अनो, बेबायदिया रंजागोन। सा साज्रां मानसिया जोबोद गिगोन, इसोरनिफ्राय गोजानाव थानायफ्रा। बे मोनसे गिदिर मोनसे हिस्टरि हाबनानै दङ, इसोरनि सुथुर। आरो इसोरनि सुथुरा मा? इसोरनि सुथुरा जाहैबाय सैतान। आरो मानसिनियाव मोननै जिउआ खामानि मावो। इसोरनि रायजोनि थाखाय सिन्था खालामग्रा, मावग्रा मानसिनियाव गोथार जिउआ थागोन। अब्ला नैबे मानसिनि जिउआव मोननै जिउआ खामानि मावो। इसोरनोबो मानसिखौ नांगौ बे पृथिबियाव खामानि मावनो थाखाय। मानसिनियाव हाबनानैसो खामानिखौ मावो, जायनि फलाव गोबां बेमारफोरा दांनाय लोगो लोगो हामो। बेयाव गोथार जिउआ फैनानै खामानि मावो। जिखुनु खेत्रआवनो गोथार जिउनि गोबां होनाय अनुदान दं, 9टा। सोरबा ट्रेन्सलेट खालामनो हागोन, सोरबा फिदिंनाय बाथ्राफोरखौ खिन्थागोन, सोरबा प्रेयारनि मिराकेलखौ हागोन। बिदि गोथार जिउनि होनाय दं। आरो जायया आं दहाय बुंदों थाखा फैसानि सायावल' बियो गाज्रिखौल' सानो, गावनि सार्थ, बे गावनिखौल' सानो, बिनियाव गाज्रि जिउआ थानानै खामानि मावो। दा संसारखौ दैदेननायावबो जाय राजाया इसोरनि जानानै इसोरनि बोसोन बादि सासन खालामो, बियो न्याय खालामो। नेबुकादनेजार राजानि सल'खौ जोङो मोनथिखागौ। बियो जेब्लानाखि गावनि गोसो बायदि सासन खालामदोंमोन, बियो 7 बोसोर हाग्रायाव गांसो जानानै थानांदोंमोन ना जुनारफोरजों। आरो बियो सानसे रिपेन्ट खालामनानै बियो इसोरनियाव फैफिननानै आरो बियो मोजां सासन खालामफिननो हादों। आरो जाय राजायाथ' बहुद दङ पृथिबियाव। मिसरावबो राजा दङ, इस्राएलफोरखौ गुलाम खालामदोंमोन। थ' बेनिखायनो गासिबो राजाया इसोरजों फसंजानाय जों बेखौ बुंनो हाया, बाइबेलनि उदाहरन मथे। बेनिखायनो मोजां मावग्रानावसो इसोरनि जिउआ थागोन आरो मोजांखौ मावगोन, आरो गाज्रि मावग्रानियाव गाज्रि जिउआ थागोन। बेनिखायनो इसोरा बुंनो, आंनि बिसारु, इसोरनि जे बिसारु बोर गोनांसिन, इसोरजों बोर होजानाय हादोर होनना बुङोब्ला बे इजराइल देशखौहाय मानि थाखायहाय फेजेननो हाया दिनै पृथिबियाव रिसार्च खालामनानै दिहुननानै मोना मानि थाखाय फेजेननो हाया? 6टा गाहाम कान्ट्रि, मुस्लिम कान्ट्रिफ्रा बेखौ फेजेननो नागिरबाय, हाया। इसोरा जेब्ला सासे मानसिनो बोर होबाय, बे बोरखौ बियो माब्लाबाबो लाफिना। लुसिफाराबो इसोरजोंनो सोरजिजानाय, दाजानाय। लुसिफारनो इसोरा बोरखौ होबाय, बिनिफ्राय बोरखौ बियो लाफिनाखै, नस्थ'बो खालामाखै। मानो? बे लुसिफारखौहाय बिनि पावारखौ फोजोबोब्ला, नस्थ' खालामोब्ला, बै माखासे थानाय गावजों माखासे थानाय दुतफ्रा गिगोन। आयौ मा रखम इसोर बिलाय? इस्राएलफ्रा मसेखौ हाजोआव लोगो हमनाय समाव गिनाय बायदि, बिनिफ्राय बांसिन गिगौमोन। बिराद खिन्थु साजाखौ होनो हायो। बिनिखायनो बियो लुसिफारनावबो बियो पावारखौ जाहोदों, लाफिनाखै।
आब्राहामनि जोलैनिफ्राय ओंखारदों इस्राएलफ्रा आब्राहामनो जे बोरखौ होदों बे बोरखौ इसोरा लाफिनाखै बिसिनियाव बे इसोरनि बोरा थानायखाय दिनै पृथिबिनि मादाव बिसोरो मुंदांखा जोङो फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्राम जिखि सलाया बे इहुदिफोरनि बेनि मालिकानो इजराइलफोरनि सासे इहुदिफोरनि सासे मानो बिसोरो पृथिबियाव एडभान्स गुबुन कान्ट्रिया 56 मुस्लिम कान्ट्रिया बिसोरखौ नायनानैल' थानांगौ जेबो खालामनो हाया बिसोर गोसो जायोब्ला ओरैबायदि पृथिबिखौनो बे अन्धकार खोमसि खालामनो हागोन सानसे नेट बन्द खालामनानै होयोब्लानो मा जायो मानसिया अब्ला पृथिबिनिफ्राय बिसिनाव आर्निंआ इसिबां कालेक्सन जायो बे एग्जाम्पलल' नाथाय बिनि बादैबो गोबां टेक्न'लजिफोर दं अब्ला बिसिनाव इसोरनि आशीर्बाद दं इसोरनि आशीर्बाद थानायखाय नाथाय बिसोर जिसुखौ बुथारग्रायाबो बिसोरनो बे खोथाया सैथो किन्तु इसोरनि आशीर्बादा बिसोरनाव दं आशीर्बादखौ जिहेतु मोनबाय बिसोर सिगाङावनो किन्तु जिसुखौ नासयग्राया दोगथाबग्राया बिसोरनो इहुदिफ्रानो गोबाङानो सानो इजराइला ख्रिस्टाननि हादोर बे भुट बे ख्रिस्टाननि हादोर नङा नंगौ जिसुनि जोनोमा इजराइल देशआव जादों आरो जिसुनि नामखौ बिसोर खोनायोबा दिनैसिमबो खुदै मुजुफुरो नामखौनो लाहोबावा इहुदिफ्रा आरो बे इजराइल देशखौ जेब्लानाखि पृथिबिनि गासैबो कान्ट्रिया लोगो लानानै गाग्लोबो अब्लानो जिसुनि फैफिननाया जागोन बेनिफ्राय गोदान नख्रां गोदान पृथिबि जेरुसालेम मन्दिराव गोदान जागोन गोदान नख्रां होनगोन गासैखौबो गोदान खालामजोबगोन आरो बे समा खाथिथारसै बेनिखायनो पाउला बुंदोंना खाथिनिफ्रायबो खाथिसिन जोबनायनि सिनानो जाहैबाय जिसुनि फैनोसै टाइमाव गुसु जागोन साक्रामेन्टफोरखौ मोनजानाय नङा आरो मानसिफ्रा खुगाजोंल' जागोन गिर्जाफ्राव थांनाय नङा सभा समितिफ्रावथ' ओरैनो नुगोन भिर जानाय नाथाय जिउजों थाबायग्रा मोननाय नङा बै समसिमहालागै जुदि इसोरा बे टाइमखौ फुसुङामोनब्ला मोनलांनाय नङा जिसुआ बे खोथाखौ माथाइनि 24 बुंदों इसोरा बे टाइमखौ फुसुंना होगोन बेनिखायनो जोङो बे इसोरा सुंना होनायनि सिगांनो जोङो एसे एलार्ट जानि दिनैनि जे बिसय नोङो गावनि खाथिनि मानसिखौ अन आरो इसोरखौ जों हानायमानि जिउजों अन बेखौ थिनदों आरो समसिम आगदाहा ज' आरो जिसुनो सासन खालामनो थाखाय बे हाजारसे बोसोरखौ इसोरा होगोन बेखौ बाइबेला जोंनो खिन्थायो दिनैहाय बेखिनिखौनो आङो बुंबाय जानायमानिखौ नाजावनानै लादो गोसोआव लादो आरो जायमानिखौ इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा खालामदो बेखिनियावनो आं दिनैनि गाहाम बाथ्राखौ दोनथ'बाय जिसुनि मुङाव आमेन